आवगायनाय हिरि बुस्थु आं बेखौ नायनो मोजां मोना मोजां मानसिफोरनि दासिमबो गोरोन्थि सानथो खालामाखैबा खालामना लागोन बेनि थाखाय जोंनि दा थेबाबो गैया ओमफ्राय जों मा खालामनो मा मानो जादों माबा सानाय सिनस्रि सानाया लाबोबाय नुनो मोना नालाय जों मा खालामनो ओरैनो सियाराव थानानै फोरमाय थायो जों मा खालामनो जेबो रोङा मा बुंबावनो जाबाय Ha ha ha!